द'जिब्रैथि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माया दिनै जोबफैबाय आरो बे जोबफैनाय सानाव मोजाङै मोजां जालांबाय रोजा रोजा सुबुंफ्रा दिनै बेवहाय फैदों आरो जोंनि मानाव गेदेर चिफ मिनिस्टार बिथाङा फैनो हायाखैब्लाबो बिथाङा मोनसे मेसेज फाथायहरदों आरो लोगोसे मानाव गेदेर पीयुष हाजरिका बिथांखौ गावनि जायगायाव बेवहाय थान्दै महरै दैथायहरदों आरो गावनि साननाय लुबैनाय आरो जोंनि जेंनाफोरनि सायाव बिथाङा सरकारनि जानानै बुंनो होदों दा जों जोबोद माने गोजोनथाव जे बे बाथ्राया बिथाङा माखासे गावनि एंगार हायै अफिसियेल शेड्युलनि थाखाय एबाराव फैनो हायाखिसै आरो थेवब्लाबो बिथाङा जेब्लायबो बर'नि राव थुनलाइनि थाखाय खामानि मावदों दिनै बर' रावखौ अफिसियेल लेंगुवेज बिथाङानो नटिफिकेसन लानानै खालामदों बिथाङानो एसेम्ब्लियाव दिनै मावफुंहोदों बिथाङानो दिनैहाय आसाम एक्जिकिउटिभ स्टाफ कलेजाव बर' रावखौ माने अफिसारफोरनो फोरोंदों आरो गतिके बिथांखौ आं जेब्लायबो बर' रायजो राजानि जानानै साबायखर बावदों हाबाफारिया जोबाखै जितु मोनसे दंबावो हारिमु ना हारिमुनि मोनाबिलियाथ' रंजाबाय थागोन बयबो फैगोन बेयाव मोजां प्रग्राम गोबां आर्टिस्टफोरखौ हांख्रायहरनाय जादों मिजिं थियो बयबो सफैगोन नाथाय समा थोगोन ना थोआ बेसो गिदिर बाथ्रा